नोंथाङा हेकारजों फाव फान्दाय जादों नामा? हेकारजों रां लांजादों नामा नोंथाङा? फाव फान्दाय जादोंब्ला हेकारनिफ्राय माबोरै रैखा मोननो हागोन? अब्ला नोंथाङा बे मोनबा नेमखौ मानिनानै सोलिनांगोन। दिनैनिफ्रायनो एबा दानिफ्रायनो बे मोनबा नेमखौ नोंथाङा सोलिनाया मोजां। बे मोनबा नेमखौ गासै रायजो राजाफ्रानो मानिनानै सोलियोब्ला गावबा गावनि थाखायनो मोजां जागोन। नोंथाङा स्ट्रं पासवार्ड बाहायग्रा जा। 12था अनजिमाजों स्ट्रं पासवार्ड बाहाय। गोजाम पासवार्ड नोंथाङा सोलाय। गुबुन सुबुं एबा गुबुन वेबसाइटआव नोंथाङा माब्लाबाबो नोंथांनि पासवार्डखौ शेयार खालामनाङा। मोननै राहाजों नोंथाङा पासवार्डखौ बाहाय। 2FA बाहायनायनि जोहै नोंथांनि एकाउन्टखौ हेकारा जेबो खालामनो हाया। नोंथांनि कम्पिउटार, स्मार्टफन आरो बेफोरबादिनो नोंथांनि गुबुन गुबुन डिभाइसफोरनि सफ्टवेयारफोरखौ आपडेट खालामनानै लाखिनांगोन। पाब्लिक वाइफाइ बाहायनायनिफ्राय जानगाराव थानांगोन। सन्देह वेबसाइट, नोंथांनि इमेल एबा जेबो मेसेज क्लिक खालामनाङा। कम्पिउटार एबा स्मार्टफनाव एन्टिभाइरास एप इनस्टल खालामनानै ला। नोंथांनि ब्राउजारखौ गोहोगोरा खालामनानै ला। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, गंनै हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन।